समाव गारनानै माखासे जोङो थाराय गाज्लि सायदों थाराय गाज्लि थाराय तरा गजाली আমি তৰা গজালি ৰান্ধিবলৈ যোগাৰ কৰি আছো যোগাৰ উপায় নাই লোকেল চিকেন নাই আজি ব্ৰইলাৰ আনিছিলে ৰান্ধিবলৈ লকেলাवथ' गैखायानोसै नालाय उपाय गैया ब्रयलारखौ लायनानै संनांसिगोन जाजायो नाजोंबो जाजायो नोंनिया ओमफ्राय दा ब्रयलार लाबोबाय थाराय गाज्लिखौ हाबाय आलु गरनै होदेरबाय सामब्राम लाबाय दरसे बेनिफ्राय संसै मस्ला मस्लि लानानै एबारसो हानानै आस्ते आस्ते तरा गजाली चिकेन आलु एखाज धुनियाके जुटी लगाय खाम আজি ৰান্ধিবলৈ লৈছো थाराय गाज्लि आलु दाउ बेदर ब्रयलारसो नाथायबा गोथावजों मोनसे जानोसै ओमफ्राय संसै फ्रायनो आङो सामब्रामखौ सेरग्रोआ बेदरखौ होनोसै मोजां एवना लानोसै बेखौ गावनि दै रानजासिम बेनिफ्राय मा होनांगौ होलांबाय थानोसै सामब्राम गुफुर हाइजें बानलु देना लाखाबाय एसे बारा नङा ओमफ्राय नै आलु थाराय गाज्लि हाना लाखाबाय सब काटि धुनियाके লৈছো संख्रि स्वाद अनुयायी निमख जिखुनु गोथावल'सो मोनजानांगौ आंनिबा दै राननायावहाय सामब्रामखौ होबाय आरो एसे गोबाव एवनानै लानोसै सामब्रामखौबो आलुखौ एसे खाब्रैनायनि होग्रोलायबाय आंना हालदै न'नि हालदैया एसे सानाय दङ बेवहाय आंनो हागोन हालदैया नै बानलुखौ दासो होबाय बानलुखौ थाइबा जलखिया आदा नहरुनि होने से कैसा होगा मीट मसलाखौ आङो बेखौ होगोन आरो होआबाबो जायोसो जिराल' आन्था होबाबो जायो आं खिन्थु होयो बेखौ एसेबाबो गोथाव मोनो मीट मसलाखौहाय सामब्रामा मोनबाय मसलाया मोनदोंसै ओमफ्राय थारायखौ एसे होनोसै मस्ला बायदि कनसार्ट होफैदों नामा नोङो
सुबुंफोरनि थाराय गाज्लि आरो हाजोनिसो थाराया हाजोनिसो हायेननिसो हायेननि थाराय नङा बे हाजोनि थारायसो ओंखायनो एसे आलदा बै थारायानोसै हाजोनिबाबो मोनहां जाबायखौ माबा खोन्थाहर मोनबानो आं खोन्थागोन नाम्बार जागोन लोगो ओंखामा मोनहाबाय उदैया मानगासिनो दं मोनजासिगोन Sigun, Tharai gajli juga Tharai gajli bisa. Kau barang hati, kau barang macam mana? Gur. Moजां गोदौथोंसै बेदराबो मोनथोंसै गासिबो मोनथोंसै आलुआलाय रुइखाबाय रुइनायालाय बरिया मोनसेखौ सिफ्रुना होनो आथा जानायनि मोनबायानो होनजायो बुस्थुआ অলমোস্ট সিজি গ'ল আৰু দেই সিজি গ'ল আমাৰ তৰা গজালি আলু আৰু চিকেনৰ আঞ্জা आंहा दै गिलाससो लोंला रोसिसो जानो मोजां मोनो बिदै ঝুলিয়া হলে বেশি ভাল হয় খাবলৈ আমি ঝুলিয়া খাওঁ আমি যেহেতু আজি বেলেগ একো আঞ্জা ৰন্ধা নাই বেলেগনিफ्राय जेबो सङाखै जोङो सङाबो माने बिनि बिदै मोदोमनाय मोजां मोनो आरो जानो साखिन दे मोदोमफबजोबबाय पुरा स्मेल nya Coba. Tasty deh. Tasty nong apa nongan. Tasty. Nona. Hoi. Okay, এতিয়া আমার খাবলৈ রেডি জানো থাকাই রেডি যাবাই জানছে मोनबाय मोनहांयैनो मोनथारबाय थाराय गाज्लि ओंख्रिया जाजाथारबाय फैदो जानोसै खुरदो बारा नेलानिसै गैया मोनबाय नालाय जानायनि भिडिअखौ लानो हाया खहे खथे जायोना ओंखायनो दोनथ'नोसै एसेयावनो भिडिअखौ आंनि भिडिअखौ नायबाय थादो नोंथांमोना हाजासे आरो मोजां मोनदोंबा इन्टारेस्टिं मोनदोंबा ओरै आसि माबाफोरखौबो थुयै होबानो जाबाय दे बाय